गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव बड'लजिनि सायाव जर'खा सावराय मेल। बर' माहारिनि सिनायथि राव हारिमु सानथौखौ भारत दरबाराव मिथिनो थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोदान दिल्लीनि राजघाटआव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा अडिट'रियामाव जानाय बड'लजिनि सायाव जर'खा सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलखौ मासि लाना दैदेनो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ। बे सावरायमेलाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसे गोबां गेदेमा सानसुमा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि सुबुंफ्रा बाहागो लायो। सीमान्त चेतना मंच पूर्वोत्तर क'क्राझार नगर कमिटिया दिनै अदेबानि 10 एप्रिलाव गायसनथाय सान फालिदों। थांनाय इं 2008 मायथाइयाव गायसनजानाय सीमान्त चेतना मंच पूर्वोत्तर क'क्राझार नगर कमिटिया 10 एप्रिल रबिबाराव क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय भबानिपुर क्लाबआव गायसनथाय सान फालियो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बेरहोयो क'क्राझार प्रेस दोलोनि आफादगिरिया। सीमान्त चेतना मंच पूर्वोत्तर क'क्राझार नगर कमिटिनि गाहाय नेहाथारि राहुल नार्जारिनि दैदेननायाव मोनसे सावरायमेल खुंफुङो। चिरां जिल्लानि बासुगावआव थानाय रनसाइदाम जवाहरलाल नेहरू नवोदया बिद्यालयाव फरायसाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। बासुगाव रनसाइदामाव थानाय क'क्राझार जवाहरलाल नेहरू बिद्यालय फरायसालियाव जाग्रा आदारखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। अजद होनाय बायदिब्ला फरायसाफोरनो गोजाम जाग्रा आदार सेवनाय जाहोनायनि फरायसाफ्रा दुंहाव थासारि सोमजिहोयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सानि मुसलपुराव बाइक खावनाय जाथायजों लोब्बा गोनां सानै सिखाव हमदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सुनिबारखालि बाइक खावनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। मिथिना मोननाय बायदिब्ला जिल्लानिनो मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय निकासनि समद ब्रह्मनि पालसार बाइकखौ सोरबा खावना लांनायनि उनाव ओनसोल नाङैनो पुलिसा गोख्रों सिग्रोमनायाव सन्देह खालामजाथाव सानै सुबुंखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि सिखाव सानैनि मुं आरो थंखौ मिथिनाय जायाखै। बलिउडनि मुंदांखा एक्टर रणबीर कापुर आरो मुंदांखा एक्ट्रेस आलिया भट्टनि जुलिया लाहार फाहार जाबाय। बलिउड सावथुन मुलुगाव मिथिसारजानाय मुंदांखा फावखुंगुर रणबीर कापुरा थाबैनो मुंदांखा फावखुंग्रि आलिया भट्टखौ जुलि खालामसिगोन। मख'नो गोनांदि फावखुंगुर रणबीर कापुर आरो आलिया भट्टआ थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो मोजां मोनलायनाय रमान्सनि सोमोन्दोखौ लाखिबोनानै बे समाव बिसोर सानैया जुलिनि मन्दपआव जिरायनो थियारिसै। कापुर फेमिलिनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 13-14 एप्रिलनि गेजेराव रणबीर आरो आलियानि जुलिया जागोन। मिरु सोरखारा सा सानजा भारतनि गंदान रायजोआव हिन्दी रावखौ फरायसालियाव लाथारनांगौ एबा सोलोंथारनांगौ कम्पालसारि आयदा फोसावबाय। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदों दि सा सानजा भारतनि गंदान रायजोआ हिन्दी आयदा सोलोंनायखौ गासिबो मानिबाय होनना बुंदों। मख'नो गोनांदि बिनि थाखाय मिरु सोरखारा सा सानजा भारतआव गासै सा 22,000 हिन्दी फोरोंगिरि थिसननो थागथियारि जादों। गुबुन फारसे बे बिथिङाव बादा होनायखौबो नुनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामा दिनै 5 रिंगायाव रिलिज जाबाय। केडि प्रडाक्शननि दिहुननायाव दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअआ रायजो राजाफोरनि गेजेराव नुजाबाय। बे मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा मेथाइगिरि नयन बरगयारी, बिनय कुंवर दैमारी, पुर्णिमा बसुमतारी आरो दांखो लोदो। बे मिउजिक भिडिअखौ केडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारबाय होनना बुंदों आरो नोंथांमोना नायनो हासिगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।